सरकार हमारा साथ नहीं दे रहा कि हमारे एक कम्युनिटी के लड़की के साथ ऐसा खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल्सआव नायनानै भिडिअआ मा फोरमायनो नागिरदों बिनि सोमोन्दै मिथिखाबाय स' लोगोफोर जोङो मोनसे खामानिखौहाय बाख्नायनांगोन बे खामानिया जाहैबाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि मावनाय खामानि थांनाय समावबो माखासे स्टुडेन्टसफोरखौहाय बिथाङा एपीएस फरायनो दिल्लीयावहाय कर्स लानो थाखाय फ्री अफ कस्टआवनो सुपार 50नि नामावहाय दैथायहरदोंमोन बै समावहाय बिथांमोना जायफ्रा सोलोंनोहाय दिल्लीयाव थांदोंमोन बिथांमोना गोबाङानो उथ्रिसारनानैहाय बड'लेण्डआव फैफिननायखौ जों नुनो मोनदों जोबोद गोजोनथाव खौरां बेफोरबायदि मावनायनि थाखाय सुपार 50 नामावनो आरोबाव माखासे 50सा फरायसाफोरखौहाय यूपीएस फरायनो थाखाय दिल्लीयावहाय दैथायहरनो थाखाय क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय बिटिआरनि दैदेनगिरि चिफ प्रमद बर' सारा गावनो फैनानै दैथायहरनायखौ जों नुनो मोनदों गोबां फरायसाफोरनि बिमा बिफायानो गोजोननाय मोनदों आरो गोबांथार रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोनदों बे खामानिखौ लानानै नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा माखासे मानसिफ्रा गोजोननाय मोनाखै आरो बिथांमोना हामजायाखै मानो हामजायाखै आरो मानि खारनावहाय बिथांमोना बेबायदि मावनायनि थाखाय गोजोननाय गैया बेखौहाय जायफ्रा गोजोननाय गैया बिथांमोनासो मिथिगौ स' लोगोफोर मोनसे खोथाखौ खोनासंनानै ला आङो यूपीपीएलबो नङा बीपीएफबो नङा कंग्रेसबो नङा बीजेपीबो नङा एजीपीबो नङा डीजीपीबो नङा आङो एकमात्र सासे इउटुबारसो नोंथांमोना आंखौहाय कमेन्टनि गेजेरजोंहाय यूपीपीएलनि जाग्रा होननानै दाबुं आङो आउट अफ स्टेटनावसो थायो लोगोफोर अब्ला जोङो फैदो प्रमद बर' सारा मैयानि समावहाय जोहोलाव सोमब्ला मुंख्लं सान फालिनाय समावहाय मा फोरमायदों खोनासंनानै लादो आरो लोगोसे जोङो खोनानो मोनदों एम बाथ्राखौहाय आसाम सरकारा हमबाय मानो हमदों आरो मा दाय बिनि सोंनाय फिननाय जेबो मिथिया नाथाय प्रमद बर' सारा मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय 1996 मायथाइनिफ्रायनो बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बै समनि जि थासारिमोन बे थासारिखौ सोलायनांगौआ जोबोद गोनांमोन मानोना हारिनि गेजेरावनो दाङाबाजि जानानै गोबां खहा जादों आरो बियो दिनै एबसुनि नाजानायाव लासै लासैनो थासारिया सोलायबाय दिनै मोजां थासारियाव फैबाय बे गोथार सानाव आङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मान बावनायखौ आङो बे समाव जासिहरो जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिया इयुन जाहाथे फैफिना आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे कुनु मोनसे थासारियाव बिथांमोना थाद'आखै जे हारियाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनांगौनि थाखाय आरो गाज्रि थासारिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा अरायबो खामानि मावबोदों दासिमबो मावगासिनो दङ आरो बेबायदि नाजानायजोंनो हारियाव गोजोन खौसेथिया अराय फैगोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगासार माहारि दानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों जों खोनानो मोनदों जे बाथाखौ नैबे फैसा दाबिनायनि मुङाव बा बिदिनो हमनायखौ जों मिथिदों आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा आङो बे बङाइगावआव जिहेतु एसपिफोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों थै दाननाय होनायबो जेरै दिनै खालामनाय जादों नोंथाङाबो थै दान होबाय बे समाव बै समनि थासारिया जिहेतु जिउ फोजोबनाय थै बोहैनाय बेबायदि थासारिमोन दा बेखौनो दिनै जे जोंनि साननाय हनायफ्रा सोलायदों जोङो निदि गोनां मानसिफोरखौ एबा बेरामिफोरखौ एबा जायनो गोनां बेखौ जों मदद खालामनो हायो बेबायदि मोनसे सिम्बलाइज खालामना सिम्बलिक एबसुआ प्रग्राम लादों आरो बेनिखायनो ब्लाड डनेट खालामदों ब्लाड डनेटखौ जेसेबां खालामनो हायो मानसिनि देहाया मोजां जायो आरो सोरखौबा मदद खालामनो हायो ओंखायनो बयबो हानायमानि ब्लाड डनेट खालामनांगौ एभ्रि 3 मान्थ मास मोनथामनि उन सासे मोजां देहानि मानसिया ब्लाड डनेट खालामनो हायो आरो नोंथांनि ब्लाडआ जायनिखि जाया ब्लाडआ बियो सोरनियावबा थांनानै सोरनिबा थैया मदद खालामहैयो बिनि जिउखौ फोथांनानै लाखिनायाव दानिया फैदो लोगोफोर जोंनिनो उसुंसे इन्डियानि मणिपुर रायजोआवहाय जि दावराव जागासिनो दङ जातिखौ लानानै हारि दाङाबाजि
न' सावनानैहाय मानसि बुथारग्लुंगासिनो दङ बेखौ नुनानैबो भारत सरकार नरेंद्र मोदीया देश विदेशाव बेरायनानैहाय इंटरनेशनल दावहा रासिया इउक्रेनखौहाय शान्तियाव लाबोनांगौ होननानैहाय बासोन होबायगासिनो दङ नाथाय गावनि रायजोआवहाय इन्डियायाव जे मणिपुर बायदि जायगायावहाय न' सावग्लुंलायगासिनो दङ गावजों गाव बुथारलायगासिनो दङ सि खुनानै लामा लामा बोबथिंबायनानै रेप खालामना बुथारलायगासिनो दङ बेखौहाय बीजेपी सरकार नरेंद्र मोदी सारा प्राइम मिनिस्टारा मिथिया नामा जेरावहाय मणिपुर रायजोआवहाय सरकारा बीजेपीआनो अब्लाबो दासिमबो कन्ट्रल खालामनो हायाखै 2 दान बारलांबाय 3 दानावहाय हाबबाय थेवबो बीजेपी गभर्नमेन्टआ मणिपुरनि रायजोखौहाय दासिमबो शांति खालामनानै होनो हायाखै इसका पीछे क्या है हमें समझ भी नहीं आ रहा है 2 महीना हो गया मणिपुर राज्यों में अभी तक घर जलते रहा है आदमियों को गोला बारूद करते रहा है कुछ बदलाव नहीं आया हमें नहीं देख रहा है मणिपुर राज्य में कुछ बदलाव नहीं देख रहा है इसका मसला क्या है कुछ भी समझ नहीं आ रहा है एक तरफ अपना ही देश में मणिपुर जिले में गोला बारूद हो रहा है घर जलते जा रहा है लेकिन एक तरफ हमारा भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहब देश विदेश में घूम के इंटरनेशनल वर्ल्ड को शांति लाने के लिए भाषण दे रहा है इसका मतलब क्या है हमें भी तो देख रहा है फेसबुक पेज में यूट्यूब में न्यूज में हमें देख रहा है लेकिन आज तक अभी तक कुछ भी बदलाव नहीं आया अमित शाह जी जाके आया लेकिन फिर भी उसके बाद भी कुछ भी बदलाव नहीं आया उम्मीद करता हूं कि आने वाला समय में जल्द से जल्द मणिपुर शांत हो जाए स' लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदान हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो गोजोन्थों भिडिअ नायनायनि थाखाय बर' हारि जय जाथों जय बर' हारि